दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि जा खुंगा बोसोरारि जथुम्मा बेखौ जोङो नोंथांमोना बुंनाय बायदिनो खम समनि गेजेराव मोनदों एबा 1.5 मासल' जादों। बिनि गेजेरावनो जिखिनि हागौ जों प्रिपारेसन खालामबाय आरो बे प्रिपारेसन खालामनानै दिनै जोबथा एबा सानथामनि हाबाफारि लानानै दिनै जोबथा जों बेखौ खुंफुंनो हाबाय। दा बेयाव जों गावसोरखौनो बा जों माने गावजों गोजोननायजों लोगोसे रायजो राजा गासैखौबो अल सेक्सन अफ पिपल जों गासैखौबो कन्ट्रिबिउसन होदों आरो थुलुंगा होदों। बेनि थाखाय जों बिसोरनो साबायखर बावहरदों। थ' फ्रम दा भेरि बिगिनिं जों जागायजेननानै जोङो दिनैसिम लास्ट जोबथा हिसाबै जोङो जि खुंनो हाबाय जोंनि नोजोराव जों साक्सेसआनो खालामनो हाबाय। जुदिबो समा खममोन रां रुफानि एसे आंखालबाबो जों जेबो नङा बेखौ अभारकाम जागोन। आरो बिनि गेजेरजों जोङो जाय रायजो राजाफोरा जोंनो कपारेसन होनानै एभरि साइड आरो बिथांमोननो जों रोजा रोजा साबायखर बावहरदों, थेंक इउ होदों जोङो। जाहाथे जों भबिष्यतावबो जों बेबायदिनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा खुंगा बेबायदि बोसोरारि जथुम्माफोर बेखौ जोङो सामलायलांनो हायो, खुंलांनो हायो। नाथाय जों दिनै पिसफुलि भाबै जोङो खुंलांनो हाबाय। बेनि थाखायनो जोङो आरसिन जानानै बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ मिडिया आरो जोंनि लिडार्स जोंनि जेनेरेल पिपल गासैखौबो जों थेंक इउ होदों, साबायखर होदों, धन्यबाद होदों। आरो जोङो फैबाय थानाय आरो जितु नै लास्ट टाइमाव जों जानो गोनां बेखौबो जोङो मोजाङै हराव जानो गोनां बेखौबो जों मोजाङै खुंफुंलांनो हागोन। जोंनि माखासे आलासिफोर बिथांमोना दिनै फैबाय मानागुदि दिपेन बर'नि दैदेननायाव दिनैनि आफादा गेवलां मेलाबो जाबाय। बेयाव जोंनि रन्जित चक्र मोसाहारि एक्स गभर्नर मेघालयानि बिथांमोना फैबाय, इउ ब्रह्म सार बिथांमोना फैबाय आरो आसामनि माखासे मन्त्रि बिथांमोना फैदों आरो बड' लिडार्सफोरा फैदों आरो बायदि कालचारेल जितु एक्सचेन्ज जादों बेयावबो माखासे हारिनि कालचारेल टिमा बेयाव एक्सचेन्ज जानो थाखाय खाबु मोनदों आरो बिथांमोनखौ जोङो जोंनि बिथिंनिफ्राय जों बिथांमोननो साबायखर बावहरदों। आरो इयुनावबो जोङो जोंनि जाबायदि हाबाफारि बेखौ जोङो रायजोनि लोब लोब कपारेसन मोनगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। गोजोन्थों।